जे गोथै हाखरखौल' खुलुमनानै जागोन ना बियो दिनैसिमबो जे मानगोनां जोंहा बिफा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि न'खरा मानो दासिमबो बै गोदो जेरै दंमोन ओरैनो मानो दङ फर्चुनेटलि जोबोद माने दुखुनांथाव जादों आरो आं बेखौनो खावलायनो लुबैदों मानगोनां बारग' मन्त्रि आब' प्रमिला रानी ब्रह्मनिसिम आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोङो जोंनि मानगोनां दानि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जे बिथाङा बुंदों बिथाङा बेयाव हाबनो मोन्थाय गैया बे बाथ्राया जोबोद माने दुखुनांथाव बाथ्रा जादों सासे बिमानि रावनिफ्राय बिमानि खुगानिफ्राय बे सोदोबा ओंखारनो नाङामोन दिनै जोङो बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंहा बिटिसि बा बिएसि एकर्ड जानानै जोङो 17 बोसोर दिनै आरो बिटिआर बोसोरनै 19 बोसोर जाबोबाय बे 19 बोसोराव जे जोङो जाय बिथांमोनहा सिगाङाव 17 बोसोर सरकारखौ सालायदोंमोन आं बिथांमोनखौ बुंनोसो नागिरदों जे जायगायाव मानगोनां आब' प्रमिला रानी ब्रह्मआबो बिथाङाबो बे पार्टियावनो दङमोन बा बे सरकारावनो दङमोन जे जोङो गोथै हाखरखौल' खुलुमबाय थानानै आं बेखौनो बुंनो नागिरदों जे गोथै हाखरखौल' खुलुमनानै जागोन ना बियो जे बिथांमोननि न'खर जाय बिथांमोनहा जोंनि बर' जाथिनि थाखाय मुंख्लं जानानै थांबाय बिथांमोननि जाय फोलेरफोर फिसा फिसौ बिनि बिदा फंबाय बाय बाहागि बिथांमोनखौ नायनांगौ दायथ' दंना गैयामोन दिनैसिमबो जे मानगोनां जोंहा बिफा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बर'नि बिफा बिथांनि न'खरफोरा मानो दासिमबो माने बिथांमोननि न'खरा मानो दासिमबो बै गोदो जेरै दंमोन ओरैनो मानो दङ बिथांमोननि न'खरखौ मानो नायसनाखै जों गोथै हाखरखौल' सनमान होबाय थाबा जागोन नामा बिथांनि न'खर फोलेरखौबो नायनांगोन ना बिथांनि परिबारफोरखौ नायनांगोन बिथांनि गथ' गथाया माबोरै दङ सरकाराव थानानै बिथांमोनखौ अनसुंथाइ होनांगौमोन बिथांमोननि न'खरखौ दानांगौमोन मानो होनोबा जोंनि सिमां जे जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिफा बिथांनि सिमाङा मामोन बेखौसो जों गोसोखांनांगोन जों गोथै हाखरावल' जे बड'नि एकर्ड दे फैनाय लोगो लोगो हाखरखौल' खुलुमबा जागोन नामा आं बेखौसो खावलायनो लुबैदों मानगोनां आब' प्रमिला रानी ब्रह्मनिसिम जे जोङो गोथै हाखरखौल' खुलुमबा जानाय नङा बिथांमोननि न'खर परिबारखौबो नायनांगौमोन बेयो सरकारनि दायथ'मोन दिनै बिथांमोनहा थैनानै थांबाय जोंनि बर' जाथिनि थाखाय बिथांमोननि न'खरा मानो दासिमबो सेरला बेला बिथांनि न'खराव मानो दिनैसिमबो सासेबो साख्रि मोननो हायाखै बिथांखौसो आं खावलायनो लुबैदों आब' मन्त्रि बारग' मन्त्रि आब'आ जाहाथे बिदि होननो नाङामोन आङो दा बयनिसिमबो खावलायदों जे दिनै जोंहा माखासे बेन्दोङाव राजनितिकनि बेन्दोङाव थानानै गोदान फरायसा आफाद जोनोम होदों बेफोरो जोबोद दुखुनांथाव मानो होनोबा बिथांमोनहा जुदि बर' जाथिनि थाखायनो मावनो ओंखारदोंमोनब्ला फै फरायसा आफादावनो थानानै जोङो जाथिखौ सिबिनोबो हायो जातिखौ सिबिनो गोसो दङबा जातिखौ जौगाहोनो गोसो दङब्ला जे बुहुमाव मिथिहोनो गोसो दङब्ला बै फरायसा आफादावनो थानानै बिबानखौ लानानै खामानिखौ माव आरो जातिखौ सिबिलां आं बेखौसो खावलायनो लुबैदों दिनै गोदान आफाद दादों नाथाय जोङो जोंनि नोजोराव जे बिउसि दाबाय बिउसिआबो जेबो खामानि मावलाङासै आरो दिनै बनसु दादों नाथाय बिथांमोना मोनसे बै बिएसइउनि लिडारानो बनसुनि लिडारानो बिउसिनि बे माबोरै जानो हायो मोनसे आफादखौ सासे मानसि मोननै आफादखौ सासे दैदेनगिरिया मोननै बोरै सालायनो हायो आं बेखौसो साननो हायाखै दा आंनिफ्राय बेखौनो खावलायनाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे बिथांमोनहा जातिखौ सिबिनो गोसो दङबा बा दंथारोब्ला बिथांमोनहा फैनानै फरायसा आफादावनो थानानै जाहाथे खामानिखौ मावलाङो आं बेखिनिखौल' बिमा जानानै आं बिथांमोननिसिम खावलायो